My name is Eugenie Busnodari and I scored 92.2%. How many hours you used to study during your exam time? I think I would say 4 to 5 hours. My name is Arush Paul and I have scored 94.2% in my class 10 boards. How many hours you studied during I- your exam? I used to study 4-5 hours a day. My name is Manish Brahma and I have scored 95.6%. My name is Abhinav Shekhar Nazari and I scored 89.8% in my class 10. First of all, I will credit our teachers and principal ma'am. Of course, only because of them, I could score 74.4. My name is Ritika Busmatari and I've scored 66.4%. I am Sania Dimari and I got 80%. जोंना माने 28 स्टुडेन्टसा टोटल एग्जाम होदोंमोन एबार ओमफ्राय आउट अफ 28 24 जना फर्स्ट डिभिजन मोनदों आरो ओमफ्राय साथामा सेकेन्ड डिभिजन मोनदों सासेया थर्ड डिभिजन मोनदों ओमफ्राय गथ'फ्रा बहुत दे वर्कड हार्ड बहुत खस्थ' खालामदों जोबोद खस्थ' खालामदों बिनि थाखाय ओमफ्राय टिचार्सफ्राथ' खस्थ' खालामखादोंआनो विदाउट टिचार्स हार्ड वर्क बे रिजाल्टआ फैया एन्ड देन एलं विथ टिचार्स एन्ड द चिल्ड्रेन पेरेन्टसआबो जोबोद खस्थ' खालामदों आरो बहुत नाजादों आरो जों जेरैबादि थिनदों बिदिनो फोरोंदों न'आव पेरेन्टसफ्राबो जों जेरै स्ट्रेटेजि बानायदों बेफोरखौ फल' खालामदों आरो बेनि थाखाय आं बयनिसिमबो धन्यबाद थाबाय आरोखि थांनाय बोसोरनिख्रुइ जोंना एबार एकदम एक्सेलेन्ट रिजाल्ट जादों थांनाय बोसोरावबो जों दिस इज एबार जोंना 7th इयार जों कमप्लिट खालामबाय जों बहुत बोसोरनिफ्रायनो नाजागासिनो दंमोन बे रिजाल्टनि थाखाय खिन्थु जों माबा नङा माबा खारनाव जों हायाखै आरो बिकज गथ'फोरखौ जों क्लास 9आवसो मोनो दा बे बेचआव जोंना गथ'फोर ओरैबायदि गथ'फोर दं जेखौ जों उन्दैनिफ्राय फेदेरबोनाय जोंनि स्कुलनि होनजायो आरो दा बेखायनो जोंना बे रिजाल्टखौ जों लाबोनो हादों एबार खिन्थु जोंना जि गथ'फोर बाहेरनि स्कुलनिफ्रायबो फैदोंमोन जोंना क्लास 9आव बिसोरबो एक्सट्रिमलि मोजां रिजाल्ट खालामदों बिसोर गथ'फ्राबो बहुत मोजां रिजाल्ट खालामनानै लेटार लानानै मोजाङै पास जालांदों आरो आं बिथांमोनखौ बेस्ट विशेस फर देयार फिउचार एन्ड आं मिथिगौ दे बिथांमोना नट अनलि द रिजाल्ट बिथांमोनखौ जों सब सिगांनिफ्राय अलराउन्ड डेभेलपमेन्ट खालामदों बिसोरनि बिहेभियारेल एस्पेक्ट बिसोरनि पार्सनालिटि डेभेलपमेन्ट एन्ड एकाडेमिक डेभेलपमेन्ट बेफोरखौ जों सेस्था खालामदों नाजादों जों बेफोरखौ गथ'फोरखौ होनो स' आइ बिलिभ देट बिथांमोनहा जेरावखि थाङा माने दे विल डु बेस्ट इन द लाइफ एन्ड अल द बेस्ट टु माय डियार चिल्ड्रेन